Hi friends, welcome to my YouTube channel. नै आं दिनै नुजाफैलायबाय नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना सानदों जानो हागौ नैबे दुब्लि गेजेरावलाय मा खालाम थांलायखो बेलाय होननानै। फ्रेन्ड्स दिनै नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोजां मोनसे निउस लाना फैदों। स' भिडिअखौ जोबजासिम नाय, स्टे टिउन आरो गोदानबा साबस्क्राइब खालामदो। स' आं दिनै नैबे माइ फोथार जोंहानि बे माइ फोथारा सनानि महर गाजोबबाय। आं बेखौ दिनै नायथिं फैदोंमोन, माने हानायनि सम जानायखाय। स' हाथ'नाय जायाखै, साननैसो उनाव बेखौ हासिगोन। स' बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव दिनै नैबे दुब्लि गेजेरनि समावनो आं नुजाफैबाय। बेयाव नुजाफैनायनि थांखियानो जाहैबाय जोंहा KMB मोनसे प्रडाक्शन चेनेल दंमोन कापिल बर' ब्रादारनि। स' बिथांनि चेनेला सिगांनिया KMB प्रडाक्शन चेनेला हेक जाबाय, बेखौहाय फाइनालि रिकभार खालामनो हानाय जायासै। आं कमिउनिटि टेबावबो होदोंमोन, नोंथांमोना सोरबाफोर रिकभार खालामनो हायोब्ला कमेन्ट्स खालाम होननानै, बाट बेयावहाय रावखौबो कमेन्ट्स खालामनाय नुनो मोनासै। स' दुखुनांथाव बे चेनेलखौहाय रिकभार खालामनो हानाय जायासै। दा बेनिखायनो कापिल ब्रादारआ मोनसे गोदान चेनेल खुलिफिनबाय। बेनि नामानो जाहैबाय KMB मिउजिक। सिगांनिया KMB प्रडाक्शनमोन, दानि गोदाननि नामा जाहैबाय KMB मिउजिक। स' आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन, नोंथांमोना थांनानै बिथांखौ सापर्ट खालामदो। सिगांनि KMB प्रडाक्शना 43K साबस्क्राइबार दंमोन, दायो गोदानखौ नोंथांमोना 43नि बारा साबस्क्राइबार खालामना होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। बेनो आंनि नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट, बिथांखौ सापर्ट खालाम। बिथाङा गोदान मिउजिक लाबोगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव। स' दायो बिथाङा मिउजिक बनायगासिनो, गावहानो अन स्टुडिअ दंखायो। आरो बिथाङा रिमाल दैमारि बिथांनि ब्रादारनि मिउजिक लाबोगासिनो, नोंथांमोननि गेजेराव बावैसोनि उनावनो नुजागोन, पाब्लिश खालामगोन बिथाङा। स' बिथांखौ सापर्ट खालाम, डिसक्रिपसनाव थांदो, लिंक होना दोननाय दं, बेयाव थांनानै बिथांखौ सापर्ट खालामबानो जाबाय। स' आं जोबोद गोजोननाय मोन्दों फ्रेन्ड्स, नैबे आबादथिलिखौ नुनानै। बे जोंहानि गोजा फ्रेन्ड्स, दा हानाय जासिगोन, बेखौ साननैसोनि उनाव हाथ'नाय जायाखै। स' गोजोननाय मोन्दों। सिगाङाव आं बेखौ गायनायनि भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामखांबाय। स' दायो मोननायखाय, सना महर लानायखाय आं नोंथांमोननो बेखौबो शेयार खालामनो होननानै शेयार खालामनाय जाबाय। स' माबायदि मोन्दों नोंथांमोना बे आबादथिलिखौहाय कमेन्ट्सआव खिन्थाहरदो। आरो मोनसे खोथा, नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो, आंखौबो सापर्ट खालामदो। आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार खालामदो भिडिअखौ। आरो मोनसे खोथा, आङो भिडिअखौहाय मबाइलजोंनो शुट खालामनाय जायो। नोंथांमोना अनोब्ला भिडिअ मोजां लाबोनो थाखाय बा गिम्बल बायदिसिना ड्रन अनेक नांगौ ना, गेजेट नांगौ बा इकुइपमेन्ट नांगौ भिडिअ मोजां शुटिं खालामनो थाखाय। स' आंनि भिडिअ क्वालिटिया एसेबां मोजां जाया मबाइलजों खालामनायनि थाखाय। स' बेनिखायनो आं नोंथांमोनाव खावलायदों, नोंथांमोना अनोब्ला जे थाइसे थाइनै हायो, आं डिसक्रिपसनाव एकाउन्ट नाम्बार होना दोनदों, नोंथांमोना थांनानै आंखौ हेल्प खालामनो हागोन फ्रेन्ड्स। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खिन्थाबाय। आरो कापिल ब्रादारनि चेनेलखौबो आं डिसक्रिपसनाव होना दोनबाय लिंकखौहाय, नोंथांमोना बिथांखौबो हेल्प खालामदो, सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो। आरो कापिल ब्रादारा गोदान भिडिअ नोंथांमोननो लाबोबाय थागोन। स' सापर्ट खालाम बिथांखौबो, बेनो आंनि रिकुवेस्ट। स' आंखौबो सापर्ट खालामदो, आंखौबो नोंथांमोननि अननायजों जेन आंबो ग्रथ जानो हायो, नोंथांमोननो बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होनना आं आसा खालामनाय थाबाय आङो। स' मा होनबावनो आरोना, नै दुब्लि बारियाव आङो बेरायफैदोंमोन। स' माइखौ नायफैदों आङो, हाजानायनि सम जानायखाय। बेसे गोबावजों हाजाबावगोन, बेखौनो शेयार खालामबाय आरोना। स' देट्स अल फ्रेन्ड्स, आइ हप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम। आरो मा होनबावगोनथाय। स' फ्रेन्ड्स, दिनैनि थाखाय बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। स' बाय बाय, लाभ इउ अल। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन, बाय।